हाय लोगोफोर गुड मर्निं गोसो गैयाब्लाबो फैबाय दसे खावब्लेब्लेनो जेरावबो थाङा दै Anybody here? Ma. Mr. Elon Boro, good morning. Abu Nanang, good morning. Agay. Oंखाम जाबायना जायाखै? दलथादै. Dua modam tadi. Zabai abu nanang, जोंहाबो जाबाय मा ओंख्रि जानाय? दलथादै. जाजोब्बाय नों हारसिंनो. मायो? Mr. Elon दालि सोमोन आब' नंदो. जोंहाबो जेबो गैयामोन आरोना. मोनसेयालाय? मोनसेखौबो जाजोब्बाय? मोननैखौबो खेबसेनो जायो? जानबा? मा ओंख्रि जाखो आब' होनदों जोंहा आलु बाथोनसोमोन आगै जेबो गैया ओमफ्राय जेबो गैया आलु बाथोन बाबाया अबाव थांखो नुदों रावबो फैयाखैसं बिजि गोजा खोमा आरोना दलथानाय फैयाखै सासे फैबावदो सोरबा रावबो फैलासं Sorgiari morning बाजै होनदों good morning AS आगै
मा खबर ओंखाम जाबायना जायाखै मिस्टारानो आब' आं ओंखारथ'नाय दे हामा मोननाङा जेबो नङा आगै थेंकिउ स' माच आरोना दसे सम लाबोथ' थाबाय गारि थांलाय फैलाय मोनसे जायगायाव थांनांगौ आब' जेबो नङा आगै मिस्टार एलन थेंकिउ Mr. Elon, keep doing Abo all the best. Thank you so much, Mr. Elon. Somkar Entertainment. Hello Abo nadeng hi agay Somkar ma khabar. Thank you so much आंनि live stream आव फैनायनि थाखाय. And मा ओंख्रि जाखो? Stella Nazari, hello, good morning. Sis nadeng good morning. Stella agay मा खबर? मा ओंख्रि जाखो? Stella Nazari गोदान दंबा सापर्ट खालामदो प्लिज आंबो बेक खालामफिनगोन जोंहा स्टेला नार्जारिया जाय गोदान दङ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों अननानै सापर्ट खालामना होदो बेक खालामफिनगोन होनना बुंहरदों आरोना जाथ'वाखैनो साहासो लोंखांदों दासो औ जोंहा स्टेला नार्जारि लाहा जाथ'वाखै आरोना जोंहाथ' बोथिसे जाखांबाय ओमफ्राय दा सानजौफुनि संनो जालायसिगोन जोंहा दसे थानानै फुङाव जाया खोमा आगैला मिस्टार एलन आं खालामगोन स्टेला नार्जारि होनदों जोंहा मिस्टार एलन बर' आगैया खालामगोननो स्टेला नार्जारि खालामब्लानो जाबाय जा गोदान दङ अननानै सापर्ट खालामलायदो मना लाना अबाव थांनो मैगं दंबावो आरो थांथ'ला दे खालामदो कमेन्ट हरना दोन कमेन्ट हरना दोनब्लानो जाबाय आरोना मिस्टार एलन खालामनानै सोमखोर एन्टारटेनमेन्ट हेलौ आब' आंखौबो सापर्ट खालाम आब' औ जोंहा सोमखोर एन्टारटेनमेन्टखौबो सापर्ट खालामदो जा सापर्ट गैया ओमफ्राय सोमखोराबो बेक खालामना होब्लानो जाबाय बाबु स्टेला नार्जारि ओंखाम संबाय नामा होनना सोंहरदों जोंहा संथ'वाखै आरोना आगै स्टेला फुंनि जाखांबाय ओमफ्राय सानजौफुनिखौ संथ'वाखै दाहाय 11टासोआव संगोन आरोना थांजोब्बाय नामा आगैमोना बाबु
र' नोंखौ बर' ब्लग हाय नुदों हाय बर' ब्लग मा खबर ओंखाम जाबायना जायाखै उपानि नार्जारि हाय सिस्टार होनदों हाय उपानि नार्जारि थेंक इउ स' माच आंनि लाइफ सिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै फुंनि लाइक दा होनदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय ओइ नों मादै गेलेबाय थाबाय नोंखौ नाङा बन लांनांगौ जल्दि एक दुइ फैयाना जल्दि खार खारबो खारबो ओइ गथ'आ दैजों गेलेबाय थाना मोनगोनसो गुड मर्निं गाइस होनहरदों जोंहा उपानि नार्जारिया गुड मर्निं होनहरदों बयनिसिमबो आंनिफ्रायबो गुड मर्निं बर' ब्लगा डिलिट खालामफिनबायना माथो SMS आ गोमाफिनबाय आरोना बर' ब्लगा मा लिरदोंमोन अन्नानै हरफिनदो आंनाव सापर्ट जाफैयाखै उपानि नार्जारि ओंखाम संनि र' होनहरदों औ जोंहा उपानि नार्जारि ओंखाम संनो नागिरदों आरोना संदो दे फुङाव जाया खोमा जोंहा फुङाव जायो आरोना बर' ब्लग जाबाय मोजां होनहरदों औ दे मोजाङानो जानांगौ स्टेला नार्जारि बर' ब्लग सापर्ट खालामबाय दे आंनिखौबो खालामदो प्लिज होनहरदों जोंहा बर' ब्लगा सरि स्टेला नार्जारिया बर' ब्लगखौहाय सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय गावनिखौबो बेक खालामनो थाखाय खोन्थाहरदों अन्नानै बेक खालामना होब्लानो जाबाय कमेन्ट हरना दोनहर फैलाव दैमारि ब्लग बड' हाय होनहरदों जोंहा फैलाव दैमारि फैबाय हाय गुड मर्निं आगै फैलाव उथिबायना उथियाखै दिनैलाय सिखारदोंना सिखाराखै बिट्टु ब्रह्म गुड मर्निं आब' होनदों गुड मर्निं आगै बिट्टु ओंखाम जाबायना जायाखै फैलाव दैमारि ब्लग सिखारबाय दिनै आब' साहा लोंखांबाय बावबायसो दिनै एडभान्स सिखारदो नामा साहाबो लोंखांबावबाय आरोना ओमफ्राय ओंखामथ' जाथ'वाखै थेवबा बर' ब्लग दंखायो हेफाजाब हो लोगोफोर एसे नुदों जोंहा बर' ब्लगा दंखायोनो आरो हेफाजाब होनो खोन्थादो जा सापर्ट गैया जोंहा बर' ब्लगखौबो सापर्ट खालामनानै होदो बिट्टु ब्रह्म सोर गोदान लोगो जालायदो होनना बुंहरदों जोंहा जा गोदान दङ अननानै लोगो जालायदो आरो कमेन्ट हरनानै दोनहर जाहाथे बेक खालामफिननो हायो फैलाव दैमारि ब्लग आंनि चेनेलखौ नायसनला नामा लोगोफोर होनहरदों जोंहा फैलाव दैमारि ब्लगा चेनेलखौ नायसनला नामा होनना बुंहरदों आरोना
नायो मानो नाया जानो बिट्टु ब्रह्म ब्लग 50 साबस्क्राइब खालाम दे अननानै होनना बुंहरदों जोंहा बिट्टु ब्रह्म ब्लगनो 50 साबस्क्राइबार जासिगोन आरोना अननानै जा सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो स्टेला नार्जारि फैलाव दैमारि ब्लग आं सापर्ट खालामबाय दे फुल भिडिअ नायना आंनिखौबो फुल भिडिअ नायना खालाम दे होनहरदों जोंहा स्टेला नार्जारिया फैलाव दैमारिनिखौ खालामबायनो आरोना फुल भिडिअ नायनानै ओमफ्राय गावखौबो फुल भिडिअ नायनानै बेक खालामनो खावलायहरदों बिट्टु ब्रह्म फैलाव लोगो जा होनना बुंहरदों जोंहा बिट्टु ब्रह्म फैलावखौ लोगो जानो खावलायहरदों बर' ब्लग आंजोंबो जानो हागोन बिट्टु ब्रह्म होनहरदों जोंहा बर' ब्लगजोंबो जानो हागोन होनहरदों आरोना सापर्ट गैयाबा सापर्ट खालामलायदो नोंसोरो फैलाव दैमारि आब' आंनि चेनेल मोनसेखौ सापर्ट खालामनो हो आब' औ जोंहा फैलाव दैमारि ब्लगा आरो गोदान मोनसे चेनेल दंबावो आरो मा नाम मोनलायो नामखौ बावबाय दे आङो खोन्था हरफिनदो आगैया लक्ष्मि दैमारि हेल' सिसन नुदों हाय आब' लक्ष्मि गुड मर्निं ओमफ्राय ओंखाम जाबाय जायाखै आब' मा खबर हायना बर' फैबाय जोंहा अखा हायाखै नामा आब' होनदों जोंथिं दायो हायाखै आरो ना हराव हादोंमोन एसे दायो सान्दुं एसे दुंदो हायाखै नोंसोरथिं हादों नामा हायना आगै स्टेला नार्जारि बिट्टु ब्रह्म सापर्ट खालामदो आंबो बेक खालामफिनगोन नाथाय कमेन्टआव साबस्क्राइब इमेज साबस्क्राइब लिरनाङा होनहरदों जोंहा स्टेला नार्जारिया बिट्टु ब्रह्मखौ सापर्ट खालामनो खोन्थाहरदों ओमफ्राय बेक खालामगोन होनहरदों कमेन्टआव साबस्क्राइब लिरनो होआखै आरोना लोगो जाबाय होनना बुंहरबानो जागोन फैलाव दैमारि ब्लग बड' स्टेला नार्जारि अके आं कमेन्ट नुवाब्ला नुब्ला बेग हरफिनगोन जोंहा फैलाव दैमारिया कमेन्ट नुब्लाथाय बेग हरफिनगोन होनना बुंहरदों आरोना लक्ष्मि दैमारि जाथ'वाखै होनहरदों जोंहा जाथ'वाखै आब'आ फैलाव दैमारि ब्लग बिट्टु आं माथो लोगो दंखायो नोंजों होनहरदों जोंहा फैलाव दैमारिया बिट्टुजों लोगो दंखायोनो आरोना खोन्थाहरनायनि थाखाय थेंक इउ फैलाव दैमारि ब्लग आंनि गोसो पि दैमारि औ जोंहा नेक्स्ट चेनेला जोंहा फैलाव दैमारिनि सेकेन्ड चेनेल मोनसे दंबावो आंनि गोसो पि दैमारि चेनेल दङ आरोना ओमफ्राय आंनि गोसो पि दैमारि चेनेलखौबो सापर्ट खालामनो हागोन ओमफ्राय बिथाङाबो सापर्ट बेक खालामगोन आरोना सापर्ट खालामना होब्लानो जाबाय बिट्टु ब्रह्मखौहाय हायना बर' सान्दुङानो गैया अखा हागासिनो जोंहा हायना आगैमोनथिं अखा हागासिनो आरोना जोंहा हायना आगैया अबे जायगानि मोनलाय आरो खेबसे खोन्थाहरफिनलायदो अबे जायगायाव अखा हागासिनो आरोना दायो लक्ष्मि दैमारि बिट्टु आगै लोगो जादो होनना बुंहरदों जोङो लक्ष्मि दैमारिया बिट्टु आगैखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना बिट्टु ब्रह्म हायना होनहरदों जोंहा बिट्टु ब्रह्म लोगो जा होनना बुंहरदों जोंहा हायना आगैखौहाय बिट्टु ब्रह्मआ लोगो जानो थाखाय खावलायहरदों हायना बर' सिमलानि जोंहा आगैया सिमलाथिंजाय होनबा अखा हाबाय दङ आरोना हायना आगै फैलाव दैमारि ब्लग स्टेला नार्जारि खुनु सिन्था दाखालाम आं स्टुडिअ'आव कमेन्ट नुखाबाय औ जोंहा फैलाव दैमारिया कमेन्ट नुखाबायनो आरोना सिन्था दाखालामसै होनहरदों माने बेग हरगोन इयो बिट्टु ब्रह्म लक्ष्मि आब' खालामबाय आब' होनना बुंहरदों जोंहा बिट्टु ब्रह्म लक्ष्मि आब'खौहाय खालामबायनो आरो स्टेला नार्जारि लाइक डान्सिस होनहरदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय स्टेला नार्जारिया बेनिसिम नेटनि प्रब्लेम रावबो गैला थांजोब्बाय मालाय नेटनि प्रब्लेम रावबो गैला नेट गैला नालाय थांजोब्बाय गाबनो ओंखारजोब्बाय आं बिदि जागोनलै थांजोब्बाय
गारि दिनां गारि सालाय थां बारदै सिख्ला रावबो गैला लोगोफोर फैफिनदो प्लिज अननानै दसे गाबनो ओंखारजोब्बाय आं रावबो फैयैनि आंना नेटानो थांना होबाय थायो मा जाबावगोन दे आगैमोन अनलाइन दंबा प्लिज कमेन्ट हरदो गैया बाबा लांदो बाबा लांदो है बाबा लांदो होनदो हेलौ कमेन्ट खालामदो प्लिज दा कमेन्टआ सजा फैयाखै आंनाव बाबा लांदो होनदो बाबाया लांदो बर' ब्लग नेट गैया नामा आब' औ नेट गैयामोन आरोना आंना बेसेबा गोबाव ओइ बाबा लांदो होनदो मानोबा खामानिया गारि सलायदो थां गारि सलाय थां ओइ आब' मोना मालाय बैसागो मोसानो देलायबाय दं नायनाय दख'ना गोदान गानदो मोसानो नागिरदो आब' मोना आंबो नायहैथां बैसागुआव गानगोन आरो बैसागुआव गानगोन बैसागुआवसो गानोना हेलौ थांबाय नामा आगै बर' ब्लगा सोर सोर अनलाइन दङ अननानै कमेन्ट खालामदो प्लिज
नायलाय हेलौ आगैमोन कमेन्ट खालामदो ना कमेन्ट आंनाव सजा फैयाखै नुजाफैयाखै दावराव खालामनो हायो हेलो क्या हो गया सब कुछ चुपचाप हो गया चले गया क्या झालं बाबू हेलौ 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 बर' ब्लग आब' आंनिखौबो सोरखौबा सोरबा लोगो बानायना हो जोंहा रावबोआनो कमेन्ट हराखै सं सोर सोरखौ गोदान फैदो प्लिज अननानै कमेन्ट खालामदो आरो जोंहा सापर्ट खालामलायदो जा अनलाइन दङ प्लिज कमेन्ट खालामदो सापर्ट खालामना होदो आरो सोरबाफोर लाइक होआखैब्ला लाइक होनानै गालांदो प्लिज कमेन्ट हरदो हेलौ आगैमोन गैलायलालाय थांजोब्बाय रावबो गैला आरोना थांजोब्बाय फैयाखैनो रावबो तुलुमनिबो फैदोंमोन दहायो थांबाय तुलुमनि आगैयाबो सोर सोर फैदोंमोन नेटानो आंना प्रब्लेम जाना होयोना नेटनि थाखायनो
मा गैलालै गैला टिएना खुलुमहरबाय नेटानो गैला आंना मा जाबावगोन नेटानो थाया दसेनो गोमाना होयो थांजोब्बाय नेटनि थाखायनो थांजोब्बाय नोंसाखौसो नुदोंमोन दहाय नोंसाखौसो फैबाय होनदोंमोन जोंहासो नुहुरनाय खोमा कारेन्टआनो दाबो फैयाखै फैबाय माथो चार्ज होना दोनै कारेन्ट फैबाय माखौ सासनो नोंहानि मबाइला आंहा मबाइलखौ एरसोना दोनबाय नोंहानि मबाइलखौलाय मानो एरसोना दोनबाय नोंहानि गंसे चार्ज होना दोननाय दं आंनिया चार्जआनो थाया मानो चार्ज थाया दसेनो डाउनलड जोबो खालामना दसेनो जोबो आं डाउनलड खालामना दोन ओइ आखाइ खेबगोन बेखौ आं फिटिं खालामना दोनदो जसा चलबरी फख्रिबुरि बर' ब्लगनि जोंहा टिएना दङ नाथाय रावबो गैया टिएना गैयाल' दं रावबो गैया सासे फैबाय कमेन्ट खालाम बायगोन दे इयाव माबा नाङा बाहेराव गेलेसो ना बाहेराव बे बाइक लानाङा बायगोन बियो ओरैनो माबाथार बाहेराव गेलेदों ना नै दावराव नङा जाव बाय बाय रावबो गैला खाली खाली हो गया चुपचाप हो गया सबको चला गया सिर्फ मैं अकेली रह गई Tultawa. Halo, agaiman.